भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ थामथि खेबनि थाखाय दिनै बाराणसीनिफ्राय गावनि बिजाथिलाइखौ गथायो। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ काशी कलक्षेत्रआव दिनै गावनि बिजाथिलाइखौ गथायो। नंगौ, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बिजाथिलाइ गथायनायाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आरो बीजेपी एनडीएनि माखासे गागि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों आरो बाराणसीआव जोबथा खोन्दोआव 1 जुनाव बिसायख'थिया खुंजागोन। मख'जाथावदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बिजाथिलाइ गथायनायनि सिगां दासामेन घाटआव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों आरो गंगा दैमायाव दुगैदोंमोन आरो बेनि उनाव उत्तर प्रदेशनि बाराणसी लकसभा बियाबनिफ्राय गावनि बिजाथिलाइखौ गथायो। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ थामथि खेबनि थाखाय दिनै बाराणसीनिफ्राय गावनि बिजाथिलाइखौ गथायो। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ काशी कलक्षेत्रआव दिनै गावनि बिजाथिलाइखौ गथायो। नंगौ, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बिजाथिलाइ गथायनायाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आरो बीजेपी एनडीएनि माखासे गागि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों आरो बाराणसीआव जोबथा खोन्दोआव 1 जुनाव बिसायख'थिया खुंजागोन। मख'जाथावदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बिजाथिलाइ गथायनायनि सिगां दासामेन घाटआव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों आरो गंगा दैमायाव दुगैदोंमोन आरो बेनि उनाव उत्तर प्रदेशनि बाराणसी लकसभा बियाबनिफ्राय गावनि बिजाथिलाइखौ गथायो। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाइ लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।